जानजियाव रोदा नाख्रेबजानाय बेरामनिफ्राय रैखाथि मोनदों। फैजेननायनि सानथामसोनि उनावनो गंनो हायोमोन ना आंना बेरामा बे गंनो हाग्रा जाबाय। ओमफ्राय सानाया एसे एनै दंमोन, ओमफ्राय बिदिनो नाजाबाय थानानै उनाव दायो साला सानाया एसेल'सै। थुब्लाव ब्रह्मनि बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव फैनानै बेरामनिफ्राय 80% रैखाथि मोनदों। दाथ' देहाखौ मोजाङैनो मोनदों। 100%थ' हामजोबाखै, ओमफ्राय एकदम 80%सो हामखाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि सुबुङा जानजियाव रोदा नाख्रेबजानाय बेरामखौ क'क्राझार सहरनि जेडि र'डनि साखाथियाव थानाय थुब्लाव ब्रह्म बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव फैनानै सानथामनि उनाव मोदोमनि सानाय सुनाय आरो 80% बेरामनिफ्राय रैखाथि मोनदों होननानै फोरमायो। गंनो हायोमोन ना आंना बेरामा बे गंनो हाग्रा जाबाय। दाथ' देहाखौ मोजाङैनो मोनदों। 100%थ' हामजोबाखै, ओमफ्राय एकदम 80%सो हामखाबाय। नोंथांमोननियावबो जानजि सानाय, गोदोना सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेरामाव भुगिनानै दंब्ला थुब्लाव ब्रह्मनि बड'लेण्ड थेरापि सेन्टारनि नैबे जानबुं नं 9974030738 आव जगाजग खालाम। आङो उदालगुरि रौता टाउननिफ्राय फैदोंमोन। आंनि बेरामा सायाटिका होननाय सिंनि बेराम जादोंमोन, गंनो हायि। दायो मोजाङैनो जाफ्रामजोब्बाय। एसे दंबावो सानाया, होमबाबो सिगांनिफ्राय बिराद हामबाय। बेखौ जोंहा बाबाया फेसबुक नायलाबाय थानायाव बे डाक्टारनि भिडिअ'खौ नुबाय थादोंमोन, ओमफ्राय बिनिफ्रायनो फैबाय। फैजेननायनि सानथामसोनि उनावनो गंनो हायोमोन ना आंना बेरामा बे गंनो हाग्रा जाबाय। ओमफ्राय सानाया एसे एनै दंमोन, ओमफ्राय बिदिनो नाजाबाय थानानै उनाव दायो साला सानाया एसेल'सै। दाथ' देहाखौ मोजाङैनो मोनदों। 100%थ' हामजोबाखै, ओमफ्राय एकदम 80%सो हामखाबाय। दिनैसिम नाजानायाथ' 6 दिन जाबाय। ओमफ्राय सिगांनि सानथामाव खननै फैदोंमोन आं, फुङाव खनसे, बेलासियाव खनसे। ओमफ्राय बिनि उननिफ्राय सानायाबो खम जाबाय नालाय, ओमफ्राय एसे सानसेयाव खनसेल' फैबाय। एक्सरे खालामदोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय बेयाव बिदिनो ओंखारखाबायमोन इयाव। ओमफ्राय डाक्टारा बिदिनो हारसिंनो हामगागोन होननानै बारा जेबो माबायासै। ओमफ्राय बिदिनो थाबाय थानानै गोबावमानि जाबायमोन। ओमफ्राय सानाया बारानिफ्राय बारासो जाबाय, गंनो हायि जाथारबायमोन। ओमफ्राय इयाव फैनानै दायो गंनो हाग्रा जाफिनबाय। बेसेबां दिनाव माने फैजेननायावथ' एसेबो हाखायामोन, ओमफ्राय सानथामसो थानानैनो एसे गंनो हादोंमोन। ओमफ्राय गंनो हाबाबो सादोंमोन आरो, ओमफ्राय दायो सानायाबो खम जाबाय, ओमफ्राय गंनोबो हाफिनबाय। ओमफ्राय बे दायो एसेल'सो जायो, बे लासैनो हामगालांसिगोन आं एसे माबाबानो, मलम आरि फुनबानो। नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। DB निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।